मुङानो जादों जोंनि जोनोम हादर। जोंनि जोनोम हादर मा एसे समायना मा एसे रमायना जोंनि भारत बिमानि मिथिंगा महरा जेथिंबो हाजो हाला सोमखोर हायेन दैमा दैसा आरो जेरैबो गोजोन निजोरा बिबार बारियाव समायना बिबार बिरफैयो गोजोननाय सुदेम बार बोथोरनि आबादा होयो जोंनो आदार भारत बिमा नों जोंनि जोबोद आंगोथार बायदि धोरोम आरो राव हारिमु दंबावोसो आसार हारिमु बायदिसिना बायदि गाननाय बायदि जोमनाय आरोबावसो दं सल' फोरमायथावना अराय सिबिगोन आरो बानजायगोन जों खौसे भारतारि गैथारा फारागथि हेंथा होलांगोन जों सुथुरखौ अराय रैखा खालामनांगोन जों नोंनिनो आब्रुथि खन्थाइगिरि कातिन्द्र सरगियारि खन्थाइ एसेनोसै गोजोन्थों।